महाराजा वीर विक्रम किशोर आसाइमा सालनो 117तम तिनी आसाइमा सालनो तयै गोबांमा पान्डा खलाइजाका बर्जुनगर वाखिनगर र तै एमडिसि फानबाय थोंगोरोंलंनो 17ता बिसि तै 3टा साबजुनालनि बिसिङाव जे थोंगोरों दंनायरंनो भलिबल फुटबल बागेरे जाखा एमडिसि फानबाय एम रोनाल्ड देब्रमानि साकथार मुंबाय खलाइजाका तै अबा हाइकेनो जे नांसाक सुगियारकनो सुबानाय तै भलिबल तै फुटबल तै गोबांमा बसकांगो केरेमो दगो बांगनै थाङै दङ अबा हाइकेनो दिनि एम रोनाल्ड देब्रमा साका तै बेलेखे साकथार मुंबाय पान्डा कतरखै बुबाग्रा आसाइमानि सालनो पालाइजाका नरक नायनाय दि सिनि कक्टमावो आबाद परे रेडी तंगे बल काठाल क्यू डी नंबर लक्ष्मीपुर बिसिनी भलिबल नेट 3टा वीर विक्रम बुबाग्रा वीर विक्रम बुबाग्रा वीर विक्रम তিনি সিং যতন শিব সিনি মহারাজা বীর বিক্রম কিশোর মানিক্য বাহাদুরনি 117 आसिमा साल ओ आसिमा साल नरगै सिनि 14 बुजों नर वाखि नगरनि गोरों आमचायो जोंमनो पालि लेखा जतो विलेज काउंसिल लेवल ऑफ जतो कामियो ओमपरे सिं सेंट्रल इंगे सिनि 14 बुजों नर वाखि नगरनि पुइला सिं लेफुङाव जे सिनि महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक्यनि मांथं एबा स्टेचु जे तंमानि और खुंबाग लेखा जतो ब्लॉक कमिटी प्रमोथा YTF PWF PEF ते जतो एक्टिव नेट करनोति इंगम पुरे हाइनो हाय द्वितीय प्रोग्राम के जों कामि गोरिया हातिव थाङै और काइसे स्कूल दं गोरिया एकाडेमी हनि अरनि सराय रक बाय स्टूडेंट्स रक बाय जों केक रालायका ओमपरे बनो किसे चामुबो संसारका इंगम पुरे थर्ड 3 नंबर प्रोग्राम के ताउ जे जागा जों बुसाजाक और लेफुङा स्कूल ग्राउंड जों और जतो कामिनि जरा थंख्रों जतो फुटबल प्लेयर हंदी भलिबल प्लेयर जे कामियाम से थंगनाय रंनो रिनै सिंबोनि कामियाम से जतो जागानो जतो कामियोनो सिं फुटबल नेट भलिबल नेट सिं बागिर लाय गते ताबु लास्ट प्रोग्राम के सिं ताबु फ्रेंडली मैच काय थंजंनाय फ्रेंडली मैच इंकाय सेंट एंड्रे बाय लेफुंगानि सिनोड इंग्लिश मीडियम हाई स्कूल बाय बरक दुइटा टीम नि बिसिं थंजंनाय बरक जे प्राइस मानी इनके फर्स्ट प्राइस इनके 10,000 माने तिनियो सालचावनि खेला पाइने सेकंड प्राइस इनके 5,000 ते कप सिल्वर माने ताई अमनो तिनि मीडियन बिसिं दे अमनो कोयो तिनो कथार बुबाग्रा महाराजा बीर बिक्रम किशोर आसाइमानि सालनो रगै जतो तिप्रा हस्तिनि सिनि तिप्रा सदफानि लुकुरगनो आंखा कामते हामजों याफरो त जतोनि नुखुङनो हामरि कुपलुं के फाइ हामबाय তিনি जों जत 17टा बिसि जे खबजाक सिनि अबिचरन साबजुनो 10टा बिसि खबजागो सुमिली साबजुनो 3टा बिसि खबजागो ताई दागदुतिसे साबजुनो 4टा बिसि खबजागो ओ 3टा साबजुन मिलिनो सिन 17टा बिसि अमनि बिसिङो आन्ध्र दङ 14 बुजोनो वाकिनो और जों बिगत थानाय दिनावबो जों अनेक बानो फुटबल क्रिकेट बैट भलिबल गोबां बानो स्पोर्ट्स आइटेम बाका केरमोट होय सुरुके अमने तिनि सिंवान सुक लागे तैसे महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक्यनि आसिमा साल कथार आसिमा साल नरगै तिनि हाइनो हाय बंनो
रिहिनै जों दलखाय एकलयके बांलायनो हनि तिनि जों 100टा फुटबल 100टा भलिबल ते फुटबल नेट भलिबल नेट बागि रहलै